खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। बड'लेण्डआव दैबानाजों खहा जानाय ओनसोलाव नायदिंहैनो मन्त्रि उरखाव ब्रह्म आरो मन्त्रि जगेन महननो बिबान। बाक्सा जिल्ला एबसुनि बानजायनायाव बाक्सायाव सानसेनि हाबाफारिजों मावबादा लादों। चिरांनि धालिगावआव बरपेटा पुलिसा गं 6 खावनाय बाइक बोखांदों। बङाइगाव आसाम अइल पेट्रल पाम्पआव थावनि जायगायाव दैखौनो गारियाव सोदों। एडिसि सयबुर रहमानखौ एरेस्ट खालामखांनायनि उनाव 100 कौटि दोहोनखौ नुनानै नायबिजिरगिरि अफिसारा गोमोदों। दाय गैयै नन्दिता सयकियाखौ बुथारनाय जाथायनि सायाव फास्ट ट्रेक आदालतआ नायबिजिरसिगोन। अमिताभ बच्चननि माल्टी स्टार सावथुन चेहरेआ दिनै रिलिज। 6थि IRBNनि पुलिस जवान रितु बराया आलफा उदांआव हाबबाय। US अपेन गेलेनायनिफ्राय गावनि मुंखौ बोखारबाय सेरेना उइलियाम्सआ। आफगानिस्ताननि राजथावनि काबुल बिरखं गाथोनाव सानै सुइसाइड बम्बारआ बमा बेफ्रुहोदों। दिमा हासावआव बिग्रायारिनि गाग्लोबनायाव साथामनि जिउ खहा। दिनैनि आफादक फरायदों जों प्रणय दैमारि आरो उपमारानि दैमारिया। आथिखालाव सोलिफुबाय थानाय बड'लेण्ड ओनसोलनि दैबानानि थासारि आरो खहा जानांनायफोरखौ नायदिंनानै उननि समाव नांगौ बायदि राहा लानो थाखाय आसाम केबिनेटआ केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म आरो मन्त्रि जगेन महनमोननो बिबान होनाय जादों। बृहस्पतिबारखालि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि दैदेननाय आसाम केबिनेटनि जथुमाव बे बिथांखिखौ लानाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव बड'लेण्डनि चिरां, क'क्राझार आरो बाक्सा जिल्लायाव बांसिनै खहा जादों। चिरां जिल्लानि दैबानानि हालोदा दासिमबो मोजां नङा। ओजोंहाय भुटान हादोरनि करिसु बान्दोखौबो बांद्राय अखा हानायनि जाहोनाव भुटान सोरखारा बलायनानै होनायाव चिरां आरो बाक्सा जिल्लायाव गाज्रि गोहोम गोग्लैदों। आथिखालाव चिरां जिल्लानि गोबां गामिया दैजों लोमजानानै दङ। सानसेनि हाबाफारिजों बाक्सायाव मावफारिया मावबादा खुंफुंदों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद सुंद'यै बाक्सा जिल्ला एबसुआ फोरमायनो नांगोनदि सानसेनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बे हाबाफारिया मावबादाखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खख्लाबारि साफागुरि फरायसालिमायाव खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिके, राबां, जाला आरो दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ लाफानानै खुंफुंनाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। बे मावफारिया मावबादायाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर'आ गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो। बेजों लोगोसे गाहाय नेहाथारि मुस्रि खनिन्द्र बसुमतारी, बुंथिगिरि जनक उजिर आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबांसा बिबानगिरि बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लायो। मख'नो गोनांदि दिनैनि हाबाफारि बादियै आफादारि बिथिंनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो आरो समाज सांग्रांथिनि सायाव गोथौयै सावरायलायनायजों लोगोसे बर' राव, थुनलाइ, सोलोंथाइ, हारिमु आरो गोबांथार आयदानि जौगानायनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। बरपेटा जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय खावनाय गासै गं 6 बाइकखौ धालिगाव पुलिसनि हेफाजाबाव बरपेटा पुलिसा बृहस्पतिबारखालि धालिगावनि बरतला बाजारनिफ्राय बोखांनो हादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला खावनाय बै बाइकखौ धालिगावनि गंसे गेरेज मालिकआ बाङाय बेसेनाव बायनानै मोजां मुलाम्फाजों फानफिनोमोन। गासैबो बाइकआनो बरपेटानि जिल्लानि रेजिस्ट्रेशन नाम्बार गोनांजोब। बे गं 6नि गेजेराव गंसे स्कुटिबो दं होननानै पुलिसआ मिथिहोदों। पुलिसनि रिपर्ट बादिब्ला आथिखालाव आफां आसामाव गोमानाय बाइकफोरखौ चिरां जिल्लायावनो मोननाय जादों। गुबुन गुबुन जायगायाव खावनाय बाइकखौ चिरां जिल्लायाव बाङाय बेसेनाव फानफैयो होननानै पुलिसनि एडिजिपि डक्टर LR बिष्णुया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदोंमोन। बङाइगाव नोगोरनि गेजेर पाक्कास्तान सिलाराय फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय आसाम अइल मुंनि पेट्रल पाम्पआव दैखौनो पेट्रल होननानै कास्टमारनि गारियाव सोदों। जाहोनाव गंथाम गारिया लोगो लोगोनो गाज्रि जानानै स्टार्ट बन्द जानायाव मेकारनि जोहै थाव टेंकिखौ जेब्ला चेक खालामो अब्ला टेंकियाव थानाय गासैबो थावखौनो दैसो मोननाय जादों। लोगो लोगोनो जेब्ला गारिनि बिगोमाफोरा बै थाव डिपुआव थांनानै अजद हैनायाव लोगो लोगोनो डिपु बिगोमाया टेंकियाव दै थानाय बाथ्राखौ सिमान लानांदों आरो
बै गंथाम गारिया खहा जानायखौ खहा सुफुंनो राजि जादों। बांद्राय अखा हानायनि जाहोनाव अखा हादैनि दैया टेंकि सिङाव हाबलांदों होननानै पेट्रल डिपुनि बिगोमाया खेंफोरथि होदों। बांद्राय थांजाख्ल'नानै एसएस अफिसार सयबार रहमाना पुलिसजों एरेस्ट खालामजादों। गावनि दायखौ दोनखोमानो थाखाय गिबि मन्थ्रिनि ओएसडीखौ मेनेज खालामनो थांनायाव गासिबो दाय गोनां गुबै खौराङा सोराङाव फैदों। पुलिसनि संगालि बिफानआ सयबार रहमानखौ जाख्ल'नायनि दायाव एरेस्ट खालामखांनायनि उनाव पुलिसनि नायबिजिरगिरि अफिसारआ सयबार रहमाननि दोहोनखौ सानब्लाबो सानख'नो हायाखै। मख'नो गोनांदि धुबुरीयाव एडिसि जानानै थानाय समाव सयबार रहमाना गावनि सानै बिसिनि मुङाव गासै 100 कोटी रांनिबो बांसिन दोहोन आरजिदोंमोन। बै समाव माइनरिटि जौगाखां बिफाननिफ्राय सौफैनाय रांखौ सयबार रहमाना गोबां जाख्ल'दों होननानै अजद ओंखारदों। आसामनि गासै मोन 89 दाब दाब जायगायाव सम्पथि खालामनो हानाय सासे एसएस अफिसारनि दोहोनखौ नुनानै नायबिजिरगिरि अफिसारआबो जोबोर गोमोनाय मोनदों। बेनि अनगायैबो आथिखालाव गोबां थाबावनो हागौ होननानै नायबिजिरगिरि अफिसारआ मिथिहोदों। गुवाहाटी, बरपेटा, धुबुरी, मानकासार, खोला सालमारा, गवालपारा बायदि गुबुन गुबुन जायगायाव थानाय गासै सयबार रहमाननि गासै दोहोना 100 कोटीनिबो बांसिन होननानै फोरमान जादों। एआइइउडिएफनि साथाम एमएलएफोरा आथिखालाव एरेस्ट जानाय एडिसि सयबार रहमानखौ रैखा खालामनो थाखाय नाजागासिनो दं होननानै इसिं सुलुङाव फोरमायदों। थांनाय 25 आगस्ट खालारखालि दाय गैयै अबथिरा दुथां लाइब्रेरियानजों दानख्लाबजाना नन्दिता सयकियाया डिब्रुगड़ प्राइभेट देहा फाहामसालियाव फाहामथाय होसेयावबो जोबथा हां हगारो। मैया बे जाथायनि सायावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव मोनसे जर'खा केबिनेट जथुमा जायो। बे जथुमावनो 25 आगस्ट खालारखालि अबथिरा बुथारजानाय नन्दिता सयकियानि बुथारनायनि केसनि सायाव सावरायलायनाय जायो। बे जथुमाव नन्दिता सयकियाखौ बुथारनाय जाथायनि सायाव आसाम केबिनेटआ फास्ट ट्रेक आदालतनो नायबिजिरनो मैया गनायथि होबाय। आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगुनि बुंनाय बादिब्ला दाय गैयै नन्दिता सयकियाखौ बुथारनाय जाथायनि सायाव फास्ट ट्रेक आदालतआ नायबिजिरसिगोन। मैया 26 आगस्ट बृहस्पतिबारखालि बे बाथ्राखौ बुंथिदों मन्थ्रि रनज पेगुआ। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव मैया केबिनेट जथुम मेलआ गाहामै गाहाम जानानै थाङो। गिबि मन्थ्रि शर्मा बिथाङा मैया केबिनेट जथुमाव आसाम डिजिपि पिजि सिंह बिथांनो बे जाथायनि सायाव नायबिजिरनो बिबान होनायनि बागै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि केबिनेट मन्थ्रि दायनिगिरि दुथांखौ आयेन बादियै साजा होनाय जागोन होनना फोरमायदों। गुबुन फारसेथिं नन्दिता सयकियानि बुथारनायनि केसनि सायाव बुथारग्रा दायनिगिरि रिन्टु शर्माखौ फासिनि साजा होनांगौ होनना ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनायखौ नुगासिनो। लोगोसे दाय गैयै नन्दिता सयकियानि बेबादि अबथिरा रुंसारि जानायखौ बयबो दुखु फोरमायदों। अमिताभ बच्चननि माल्टिस्टार सावथुन चेहरेखौ 27 आगस्ट शुक्रबाराव रिलिज खालामनो लाबाय। रमि जाफ्रिया बिथोन होनाय बादियै बे सावथुना बयजोंबो अनसायजागोन होननानै मिजिं थिदों। मोनथिनाय जायोदि अमिताभ बच्चननि माल्टिस्टार सावथुन चेहरेआ थांनाय एप्रिल दाननि 30 खालारखालिनो रिलिज जानो गोनांमोन, नाथाय कभिड-19 महामारिनि थासारिखौ नोजोर होनानै रिलिज खालामनायनि खालारखौ फेलें खालामनो गोनां जादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। मख'नो गोनांदि गोदानै रिलिज जानो गोनां चेहरे सावथुननि बिथोन होगिरि रमि जाफ्रिनि देहायाव बे समाव कर'ना पजिटिभ मोननायनि खौरां मोननो हादोंमोन। अब्लाबो दिनै रिलिज खालामजानो गोनां सावथुनाव जेबो जेंना नुजानाय नङा होननानै फोरमायदों सावथुन बिथोन होगिरि रमि जाफ्रिया। मानोना सावथुनजों सोमोन्दो गोनां गासिबो खामानिफोरानो आबुं जाखाजोब्बाय। जाहोनाव दिनै रिलिज खालामजानायनि लामायाव फैबाय आबुं सावथुन चेहरेआ। सोलिफु बोसोरनि थांनाय जुन दानाव कार्बि आंलं जिल्लानिफ्राय गोमानाय 6थि इन्डिया रिजार्भ बेटेलियननि पुलिस जवान रितु बराया आथिखालाव आलफा उदाङाव हाबहैबाय। बे खौरांखौ होदों आसाम पुलिसनि संगालिया। आथिखालाव रितु बरानि आलफायाव हाबहैनाय खौराङा रोखा होननानै आसाम पुलिसआ थि एबा रोखा जाबाय। मख'नो गोनांदि रितु बराया आलफायाव थांदोंब्लाबो गावनि बाहायनाय हाथियारफोरखौ गावजों लोगोसे लांफायाखैमोन। US अपेन गेलेनायनिफ्राय गावनि मुंखौ बोखारनानै लाबाय 39 बोसोर बैसोनि आमेरिकानि स्टार आइजो टेनिस गेलेगिरि सेरेना उइलियाम्सआ। मोनथिनाय जायोदि बिनि आगसि आथिंआ विम्बलडननि गिबि राउन्ड बादायलायनायनि गिबि सेटनि समावनो जोखोम जादोंमोन। फोरमायनो नांगोनदि आमेरिकानि स्टार आइजो टेनिस गेलेगिरि सेरेना उइलियाम्सआ गावनि आथिंआव जोखोम जानायजों गोबांथारैनो जुजिबोनांदों। टेनिस गेलेगिरि सेरेना उइलियाम्सआ फोरमायनाय बादिब्ला गावनि आथिंआव जोखोम जानाया दासिमबो गाहामाव फैयाखै।
जाहोनाव गावनि आथिङाव जोखोम जानायनि थाखायनो बावैसो सान सिगाङावसो थुंगेनांनाय टकिय' अलिम्पिक 2020 आवबो बाहागो लानो हायाखैमोन आमेरिकानि स्टार आइजो टेनिस गेलेगिरि सेरेना उइलियाम्सआ आरो बेनि अनगायैबो जायखिजाया टुर्नामेन्टआवनो बाहागो लानो हायाखैमोन। आफगानिस्तानखौ तालिबानआ दखल खालामना लानायनि उनाव बे हादोरा मोनसेनिफ्राय मोनसे जाथाय जागासिनो। आफगानिस्ताननि बेबादि थासारिया दासिमबो सुग्लायनो रोङाखै। बेराफारसेथिं आफगानिस्ताननि काबुल बिरखं गाथोनाव सानै सुइसाइड बम्बारआ थरनै गिख्रंथाव बमा बेफ्रुहोयो। बे गिख्रंथाव बमा बेफ्रुहोनायाव सा 13 आमेरिकान आर्मि जवानजों लोगोसे दासिम 90 सा सुबुंफोरा जिउ गोमायो। बेनिनो सा 60निबो बांसिन आफगानिस्ताननि नोगोरारिमोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे बमा बेफ्रुहोनाय जाथायजों तालिबानखौ खेंसालियायै हेफाजाब होग्रा आइसिस इस्लामिक थिउरिया हानजाखौ सन्देह खालामनाय जादों। ओजोंहाय बे बमा बेफ्रुहोनायाव जिउ गोमानायजों लोगोसे सा 60 सुबुंफोरा जखम जायो आरो बिसोरखौ देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथावदि काबुल बिरखं गाथोनखौ तालिबानआ दखल खालामनो नाजागासिनो। आथिखालाव काबुल बिरखं गाथोना आमेरिकान आर्मिनि बेंनायाव दं। काबुल बिरखं गाथोनखौ आमेरिकान आर्मिनि आखाइनिफ्राय सेख'फिननो थाखाय तालिबानआ नाजागासिनो दं। ओजोंहाय आमेरिकानि गासै सा 1500 नोगोरारिफोरा दासिमबो आफगानिस्तानाव नांथानानै दं होननानै सुलुङाव फोरमायदों। आमेरिकानि हादोरगिरि ज' बाइडेनआ बुंदों दि आथिखालाव जायफोर आमेरिकानि नोगोरारिफोरा दासिमबो आफगानिस्तानाव नांथानानै दं बिसोरो काबुल बिरखं गाथोननि साखाथि फाखाथि रावबो थानो नाङा आरो हानायमानि एसे जानगाराव थाथ'। आमेरिका सोरखारा बैसोर सुबुंखौ रैखाथियैनो लाबोफिननो नाजागासिनो दं होननानै फोरमायदों। दिमासा नेशनेल लिबरेशन आर्मी सुंद'यै DNLA नि गाग्लोबनायाव सिकन्दर आली, आजगर आली आरो गौर मजुमदार मुंनि साथाम ट्राक ड्राइभारनि जिउ खहा जादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बुथारजानाय साथाम ड्राइभारा दालमिया सिमेन्ट फेक्टरिनि ट्राक सालायोमोन। DNLA आ दालमिया सिमेन्ट कम्पानिनिफ्राय दाबिनाय रांखौ मोनैलाय बे जाथायखौ मावदों। बृहस्पतिबारनि बिलिफां सम 8:30 रिंगासोआव थिउरिया बिग्रायारिफोरा हरखाबै दालमिया सिमेन्ट फेक्टरियाव फैनानै गुलि गावग्लुंफैनायजों लोगोसे सिमेन्ट भर्ति गासै गंबा ट्राकखौबो अर सावनानै होदों। जाहोनाव ट्राकनि ड्राइभारफोरा गिनानै खारदोंमोनब्लाबो गुलि नांजानानै साथामा थैनो गोनां जादों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन सुनिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन सुनिबार 28 आगस्ट खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेलसियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेलसियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेलसियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 29 डिग्री सेलसियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।